आगैलै आगै गामि नुहुरनायनि सोमजोरो नायनो मोजां खिनाय जादों नामा नोंखो आंनि ससमाखौ नागिरला आं मोसानो बानाय मोनबाय लोगो हेलो गाइस वेलकम टू बैक माय बिथिंबाबो थार सिलेंहाबो बिथिङा बिथांनि भिडिअ नुगासिनो दं मोननैसो कमेडि एकदम मा होनोमोनलाय बेखौ बायलन ना मा होनोमोनलाय मोसायोना र' बिथिं बे गारियावनो फैगोन माथो गारियानो खोलाहा थांगोन दिनै सान्दुं गोसालै इयाव थाबाय थाबोनसै मोसागोन सान्दुं गोसा नुवाखै आदा राजानि हाथारला सान्दुङाव थाना गोसाथार मोसानोसै ना मोसागोन दा आं मोसानो बानाय मोनबाय लोगो जोबोर गरम बिदिबालाय बोरै जानो बैसागुजों मोसागोन माबायदि मोनदों सुपार नोंलाय अके होननाय जायो दे अके होननाय जायो ओरैजालाय माबायदि मोनदों मोजां मोजां गासिबो हा आदसा नोंखायो मोसाबा मैया मोसानानै खिनाय जादों नामा नोंखो नोंगो ना दे बुंलाय गैया राव गैथ'आ गोथाव जायाबा मोनगोनसै र' संग्राया सोर संग्राया आंसो मोजां ना ओमफ्राय बेथ' नोंसोर थाङासैनो आंनि ससमाखौ नागिरला दे हो बुं नायगिरिफोरखौ बुंलाय आंनि ससमाखौ नागिर माबायदि दे बुं स्टाइल ब्राउन कालारनि माबाया देन्थाया ग्लासाथ' गोजोंखा बेनो आगैलै आगै गामि नुहुरनायनि सोमजोरो नायनो मोजां सेरजानिब्रा इयो मोनसे आरो खमबाव ला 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 गगा फिल्मनि सिंगार नोंना मेथाइआ मास मोननाव बैसागु गोदानमोन मास गोदान मेथाइ नोंथांमोना नायाखैबा नायदो लोगोसे
जोंहा दावबाय साननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गावसिलाबायना हरबानो जाबाय नङा होमबा देलाय दिनै आंनि स्पेसियेल ओंखाम ओंख्रि संनाय मालिक बोराय दा जाबानो जाबाय बुंनाया मा होनोमोनलाय नोंखौ आसोल आंथ' ओरैनोथ' जेनेरेलाव मिथियो मालिक बोराय होननानै बेयावसो मा मिथिगोन बे जोसा क्रिसनावसो फैसा गोनां होनदोंलाय आरो फैसाबो दं दंनायालाय आरो नोंथांमोना जानानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय ओइ ओरै नागिरो चेनेलखौथ' चेनेलाथ' जोसा क्रिसन जा संसिनदां दा रायफिनबानो जाबाय दे बिदिब्ला गाबोन लोगो मोनगोन आदसा जाथ'बाय होमब्ला ना बाय बाय आगै गामि नुहुरनायनि सोमजोरो नायनो मोजां राजा ओइ इखौ दासो नुदोंलै आगै खोना दिनै नारजि जानांगौ जोंहा नारजि नारजि माजों नारजि अमा मेजेम मोजां जादों दे खोना दे बैसागु जास्ट बैसागु बोथोरा सफैलायबायलै आगैमोन सफैलायबाय दाउखौआबो दालाय बास्लाय बास्लाय गाबफैलायबायलै आगैमोन गाबफैलायबाय